खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ट्राइबेलनि उन्दै फरायसाखौ जिनाहारि खालामनानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामग्रा आमिर हामजाखौ सालाकाटि पुलिसा हमबाय थांनाय 13 मेआवनो जादोंमोन बे जाथाया दायनिगिरि आमिर हामजाखौ फास्ट ट्रेकनि गेजेरजों बिजिरनानै थाबैनो गोख्रों साजा होनो थाखाय गोबां आफाद गौथुमफोरानो दाबि खालामदोंमोन दुथां आमिर हामजाखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय गोबां दाबि खालामनायनि उनाव सालाकाटि पुलिसा दा दुथांखौ हमबाय जाथायनि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै सोमावसारनाय गुबुन गुबुन आफादनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जाय समाव आमिर हामजानि हेंथायै पुलिस थानायाव गसर थिसननाय जादोंमोन बे समावनो जुदि दुथां आमिर हामजाखौ हमनानै साजा होनायमोनब्ला कक्राझार जिल्लानिनो धलमारायाव फिन गेंरेप जाबावनाय नङामोन दुथां आमिर हामजाखौ साजा होनो थाखाय गोबां दाबि खालामनायनि 18 साननि उनावसो हमनाया पुलिसनि लोरबांथि आरो पुलिसा दुथांजों माबाफोर मेनेज दंमोन नामा होननानैबो बोराबनायखौ दिन्थियो बिथांमोनहा बिनि अनगायैबो जाहाथे सोमावसारगिरिफोरखौ सामलायनो थाखायल' आमिर हामजाखौ हमनानै दोना बिनि थाखायबो दाबि खालामो बिथांमोनहा आरो दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों गोख्रोंसिन साजा फासिनि साजा होनो थाखायबो दाबि खालामो जाहाथे बियो मोनसे बिदिन्थि जानानै थायो आरो उननि समाव रावबो दुथांफोरानो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावनो आखायाव लाया फिन मणिपुराव बम बेरनाय जाथाय जायजों सासेनि जिउ खहा जादों आरो साब्रैया जखम जादों गासैबो कन्स्ट्राक्शन वार्कारफोरमोन बिथांमोनहा आरो गासैबो सोनाब बंग'नि थागिबिफोरमोन बे बम बेरनाय जाथाया मणिपुरनि थौबल जिल्लानि कमिउनिटि हलाव जादों गंसे सोरखारि नङै फार्माव दै टेंकिनि खामानि मावनो थाखायनो सोनाब बंग'निफ्राय इम्फालाव थाहैदोंमोन बिथांमोनहा बेयावनो बम बेरनायजों सासेनि जिउ खहा आरो साब्रैया जखम जिउ खहा जानायनि मुङा पंकज माहातो 27 बोसोर बैसोनि आरो माखासे जखम जानायफोरनि मुङा फारियै अरूप मण्डल 30 बोसोर बैसोनि सौविक पात्रा 18 बोसोर बैसोनि अपूर्व मण्डल 25 बोसोर बैसोनि आरो राजेश रामानिक 19 बोसोर बैसोनि बम बेरनाय जाथाय जानायनि उनाव गासैखौबो जवाहरलाल नेहरू इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्सेस हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन बेयावनो पंकज माहातोखौ थैबाय होननानै फोसावदों बे बम बेरहोनाय जाथायखौ रिमट कन्ट्रलनि गेजेरजों बेरहोनायनि सन्देह खालामदों पुलिसा नाथाय बे बम बेरनाय जाथायखौ सोर खालामदों बेखौ दासिमबो रावबो सिमान लाथ'वाखै दाय गैयै सुबुंफोरनि सायाव बेबायदि गाग्लोबनाय जाथायखौ लानानै मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंह बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों बारग' एनडिबि पि हान्जानि आफादगिरि डक्टर धीरेन बर' बिथाङा भारत गौरव श्री सम्मान बान्था मोननो हादों दिल्लीयाव थानाय अशोका हटेलाव थांनानै भारत गौरव श्री सम्मान बान्थाखौ बिथाङा नाजावहैदों समाजनि नासयजानाय सुबुंफोरखौ मदद होनाय समाजखौ सिबिनायजों लोगोसे हादोरखौ सिबिनाय बेफोरखौ थुलुंगा होनो थाखायनो भारत सरकारनिफ्राय भारत गौरव श्री सम्मान बान्थाखौ होनाय जायो डक्टर धीरेन बर'आ बारग' एनडिबिपि हान्जानि आफादगिरि जानायजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि सागानगिरि सासे लिरगिरि आरो सासे समाज सिबियारिबो इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि जथाय सोरखारा बिटिसिआव नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै आरो बिपिएफ दोलोआ माखासे अजद जाबसिननायनि थाखायनो नांगौ बायदि खामानिखौ मावनो हायाखै होननानै बुंथिदों इएम उइलसन हाजदा बिथाङा सानसे सिगां बिपिएफनि एमसिएलए देरहासात बसुमतारिया अजद होदोंमोन दि बिटिसि सरकारा जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बेनि सायाव इएम उइलसन हाजदा आरो माखासे दैदेनगिरिफोरनि खौरांगिरि मेल बिपिएफ दोलोनिफ्राय अजद होनायखौ लानानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों इएम उइलसन हाजदा बिथाङा फोरमायथिदों दि बिटिसि सरकारा बिटिआर ओनसोलाव नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै जाहोना बिपिएफ दोलोआ गोबां दाय जाबसिननाय आरो पिआइएल फाइल खालामनाय बेनि अनगायैबो बिधानसभा बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट कभिड-19 आरो तामुलपुर आरो गसाइगावआव उफ्रा बिधानसभा बिसायख'थि खुंनाय जायनि थाखाय 8-9 दान मोजां समखौनो बिटिसि सरकारा मोननो हायाखै बेनिखायनो बिटिसिआव नांगौ बायदि खामानिफोरखौ मावनो हायाखै होननानै फोरमायथिदों इएम उइलसन हाजदा बिथाङा बेफोरनि अनगायैबो प्रमद बर'आ गेदेर खोथाल' होयो आरो खोथा होनायखौ मावफुङा लोगोसे खख्लाबारि बियाबाव थानानै खामानि मावनो थाखाय प्रमद बर'आ रादाय होनाय आरो खख्लाबारि बियाबाव मोनसेबो खामानि मावनो हायाखै होननानै बिपिएफ दोलोआ अजद होबावनायनि सायाव फिननाय होयोदि 5 किल'मिटार लामा बानायनाय जाबाय होननानै प्रमद बर'आ एसेम्ब्लियाव जि स्टेटमेन्ट होदोंमोन जानो हागौ बेयाव साफायनाया गोरोन्थि जादों मानोना गुडविलनि गेजेरजों 700 किल'मिटार लामा आरो पिडब्लिउडिनि गेजेरजों 300 किल'मिटार लामा गासै 1000 किल'मिटार लामा बानायनाय जाबाय
बेनिनो खख्लाबारि बियाबाव मोन 12 लामा बानायनाय जादों। अंगनबादि सेन्टार बानायनाय जादों। दैबाना होबथानो थाखाय मोन 8 प्रजेक्टनि सायाव खामानि मावनाय जादों। बेनि अनगायैबो खख्लाबारि बियाबनि सिङाव कलेजाव साइन्स स्ट्रिम गैयामोन। दा बिबि किसान कलेजाव साइन्स स्ट्रिम सोनाय जाबाय होननानै फोरमायथिदों इएम उइलसन हासदा बिथाङा। बेफोरनि अनगायैबो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों दुखुथिया फरायसाफोरनो 5,000 रां आरो अनसाय बिथांखिनि गेजेरजों फिसा फिसा गला होग्राफोरनो 5,000 रां होनाय जादों होननानैबो फोरमायथिबावो। बेनि अनगायैबो बिसायख'थिनि समाव इउपिपिएल दोलोआ 1 भट 1 जबनि रादाय होदोंमोन। बेनि सायाव बिथाङा बुंथिबावदों दि जबनि ओंथिया सोरखारि साख्रिखौल' फोरमाया। गाव गसंथानो हानायनि थाखायनो बड'लेण्ड पिक मिशन, स्किल डेभेलपमेन्ट, मासरुम मिशन बेखेवनानै होनाय जादों होननानै फोरमायथियो बिथाङा। दिनैनि दिनाव पेट्रल आरो डिजेलनि आंखाल जानो हागौ। भारतनि मोन 24 स्टेटफोरनि मोन 70,000 पेट्रल पाम्पफोरा दिनै सोमावसारनाय हाबाफारि लादों। गावसोरनि सोमावसारनायखौ दिन्थिफुंनो थाखायनो दिनैनि सानाव पेट्रल पाम्पफोरा अइल मार्केटिं कम्पानिसफोरनिफ्राय पेट्रल आरो डिजेल बायनाय नङा। पेट्रल आरो डिजेलनि बेसेना गोबां बांनायनि उनावबो पेट्रल पाम्पफोरा अइल कम्पानिफोरनिफ्राय जि कमिसन मोननो गोनां बेबायदि कमिसन मोननो हायैनि थाखायनो बिथांमोनहा बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो पेट्रल पाम्पफोरनि कमिसननि सायाव जेबो सोलायनाय फैयाखै आरो कमिसन बांहोनायनि थाखाय दाबि खालामोब्लाबो अइल कम्पानिफोरा बेनि सायाव जेबो गोसो होबोआखै होननानै फोरमायथिदों। जाय पेट्रल डिलार एस'सिएशनफोरा मोन 24 रायजोआव अइल कम्पानिफोरनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि लागोन बेफोर रायजोफोरा जाहैबाय आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, मिज'राम, नागालेण्ड, मणिपुर, त्रिपुरा, सिक्किम, तामिलनाडु, कर्नाटक, केराला, तेलेंगाना आरो माखासे। नंखाय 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 प्रमद बर'आ खालि नंखाय खोथाल' होयो होननानै जावले जावले अजद होदों बेरेखा दोलोआ। इउथ BPF सेन्ट्रेलनि जेनेरेल सेक्रेटारि शरद दासनि खौरांगिरि मेल। बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर'आ खख्लाबारि बियाबाव थानानै रायजो राजानि खामानि मावगोन आरो खख्लाबारिनि जेंनाखौ 3 दाननि गेजेरावनो सुफुंनानै होगोन होननानै रायजो राजानो खोथा होदोंमोन। नाथाय खख्लाबारि बियाबाव 100% खामानिया मावजायाखै। बेराफारसेथिं 17 बोसोराव खख्लाबारि बियाबाव हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै होननानै बुंथिदोंमोन। नाथाय दिनैनि सानाव हाग्रामा महिलारि बानायनाय लामाजोंनो थांनानै प्रमद बर'आ बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंगासिनो दं होननानै बुंथियो शरद दासआ। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ बर' रायजो राजानो गोजोननि रायजो होगोन आरो बर' हारिखौ सोरगोआव दोनगोन होननानै रायजो राजाखौ लानानै सोमावसारदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव गुवाहाटियाव बर' बिमाया गाबदों बेखौ प्रमद बर'आ मानो खेबसेबो खौरां लाहैयाखै होननानै सोंथि खालामो बिथाङा। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ बर' रायजो राजाजों फोथायखेबस' खालामदों आरो खैफोदाव खोख्लैदों होननानैबो बुंथिबावो। बेफोरनि अनगायैबो BPFनि 3 MCLAआ UPPL दोलाव हाबफैगोन आरो 3 MLAआबो गुबुन दोलाव थांसिगोन होननानै MP रोनगोरा नार्जारि बुंनाय रावा नंखाय होननानै बुंथियो शरद दास बिथाङा। बेनि उल्थायै UPPLनि सासे MLAआसो BPFआव फैनो थाखाय आथिं दैखांगासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो। मानोना BPF दोलोनिफ्राय सासे MLAआ मन्थ्रिनि बिबान मोनगोन। जुदि UPPLनि MLAआ BPFआव फैनानै मन्थ्रिनि बिबानखौ मोनफैयोब्लानो UPPL दोलोखौ एंगारनानै BPF दोलोआव हाबफैगोन होननानै फोरमायथियो शरद दासआ। नगावनि बाथ्रा दावा पुलिस थानायाव अर सावनानै पुलिस थानाखौ सेवहांगार खालामनाय जाथायनि मादाव दायनिगिरि सासेया पुलिसनि गारिजों हुख्रेमजानानै जिउ गोमाबाय। मुङा आसिकुल इस्लाम। आसिकुल इस्लामा पुलिस थानाखौ सावनानै होनो थाखाय माखासे आइजोफोरखौ बुंफैनाय आरो पुलिसखौ बुनायनि भिडिअ'आ गोसारदोंमोन। बेनि उनावनो पुलिसआ आसिकुल इस्लामखौ थांनाय 21 मेआवनो हमदोंमोन। नगाव पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला आसिकुल इस्लामनाव सोंनाय फिननाय लानायनि उनाव न'आव हाथियार दोनखुमानायनि सोमोन्दै पुलिसनो फोरमायथिदोंमोन आरो बे लेखायैनो पुलिसआ आसिकुल इस्लामखौ लानानै आसिकुल इस्लामनि न'आव सिग्रोमनो थांदोंमोन। नाथाय फैफिननाय समाव आसिकुल इस्लामा खारखुमानो नाजादोंमोन। बेयावनो पुलिसनि गारिजों हुख्रेमजादों। लोगो लोगो देहा फाहामसालिसिम लांनानै थांनाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालिया थैबाय होननानै फोसावदों होननानै बुंथियो नगाव पुलिसआ। मख'नो गोनांदि बाथ्रा दावा पुलिस थानायाव पुलिस आरो रायजो राजाफोरनि गेजेराव दुंहाव थासारि जादोंमोन। जेराव रायजो राजाफोरा पुलिसखौ बुग्लिनायजों लोगोसे बाथ्रा दावा पुलिस थानाखौ अर सावनानै होदोंमोन। जायजों पुलिस थानायाव थानाय हाथियार, FIR कपि, गोनां फोरमान पत्र आरो रांफोरा सेवहांगार जादोंमोन। लोगोसे पुलिस थानानि साखाथियाव दोननाय मटर साइकेलफोरखौबो सावनानै सेवहांगार खालामदोंमोन। गामियारि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला सालनाबारि गामिनि साफिकुल इस्लामा ना फाननो थांबाय थानाय समावनो पुलिसआ हमनानै लानानै थांदोंमोन आरो साफिकुल इस्लामनि नखरनिया फोरमायथिबावनाय बायदिब्ला पुलिसआ साफिकुल इस्लामनि नखरनिफ्राय रां दाबि खालामदोंमन। नाथाय रांखौ हरैनि थाखायनो साफिकुल इस्लामखौ गाज्रियै बुग्लिदों। जायजों साफिकुल इस्लामा जिउ खोमानो गोनां जादों। बेनि थाखायनो रागा जोंनाय रायजो राजाफ्रा पुलिसखौ गाग्लोबनायजों लोगोसे
लोगोसे पुलिस थानाखौ अर सावनानै होदोंमोन आरो पुलिस थानानि साखाथियाव दोननाय बाइकफोरखौबो अर सावनानै होदोंमोन जायजों गोबां दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। गुबुन फारसेथिं साफिकुल इस्लाम थैनायनि सायाव DGP बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला साफिकुल इस्लामा जौ फेनानै लामायाव उन्दुनानै दंमोन। बेनि सायाव पुलिसनो अजद होनायाव पुलिसा साफिकुल इस्लामखौ हमनानै पुलिस थानासिम लांदोंमोन आरो अखानायै बिसिनि आखायाव गथायनानै हरफिनबायमोन। नाथाय साफिकुल इस्लामा लोमजाहैदों जायनि थाखाय मोननै देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय साफिकुल इस्लामखौ थैबाय होननानै देहा फाहामसालिया फोसावदों। गोदानै जोनोम मोननाय फरायसा आफाद बनसुनि गिदिर खहा बनसुनि बुंथिगिरि रंगुल बर'आ लामानि जाब्रथाय जानायनि जाहोनाव आथिं फारसे नोरजिया जानायनि थाखाय बनसुनिफ्राय गावनि बिबानखौ एंगारबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। खौराङाव मोननाय बायदिब्ला रंगुल बर' बिथांनि आथिं फारसेखौ अपारेसन खालामनो गोनां जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।